जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना जोङो BPF हान्जाखौ देरहाहोनायाव जोङो फुल सापर्ट खालामदों आरो जों बे BPF हान्जाखौनो देरहाहोनांगौनि गोनांथि दं होननानै जों सानदों। खुलुमबाय बे समाव दुलाराय रायजो राजा बिटिआरबासि रायजो राजा नोंथांमोनखौ आरो जायफोरा बे निउस चेनेलखौ नायदों नोंथांमोननिसिमबो जोंनि उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दा नैबे समाव उदालगुरि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना हरखाब प्रेस मिट लानानै रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनो एबा फोरमायनो सानदों जे जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना जोङो BPF हान्जाखौ देरहाहोनायाव जोङो फुल सापर्ट खालामदों आरो जों बे BPF हान्जाखौनो देरहाहोनांगौनि गोनांथि दं होननानै जों सानदों। बेनिखायनो जों उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना फुल्लि जोङो सापर्ट खालामदों आरो बेखौ देरहाहोनो थाखायनो जोंबो दाख्लैनिफ्राय नारा नाथा जुजिबोगासिनो दङ आरो जों नुबाय जुजिबोनानै जों नुगासिनो दङ आरो सोरगिदिं दुलाराय बे जों उदालगुरि जिल्लाखौ जों केम्पेनिं खालामनानै जोंबो नुबाय आरो जोंबो मिथिबाय माने उदालगुरि जिल्लायानो BPF सरकारा फैगोन BPF नि जितु बिजाथिफोरानो देरहागोन आरो बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांनाखि बिजाथिफोर दं जों माजबाटनिफ्राय चरन बर' बिथां सार आरो उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारि बिथां सार आरो टंलानिफ्राय चन्द्र देखा आरो भेरगाव समस्तिनिफ्राय महेश्वर बर' बिथांखौबो देरहाहोनांगौनि गोनांथि दं। बिथांनोबो दुलाराय रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ दुलाराय रायजो राजाखौ गले गले खावलायदों। दा बिथांमोनखौनो दा बिजाथि महरै माने देरहाहोनांगौनि खोब गोनांथि दं होननानै जों खावलायदों। देरहाहोनांगौनि गोनांथि खोब दङ। बेनिखायनो जों आसा खालामदों दुलाराय बिटिआरबासिनि रायजो राजा उदालगुरि जिल्लानि रायजो राजा नोंथांमोनखौ बे नांगोलनि सावगारियाव भट होगोन आरो बे नांगोलनि सावगारियाव मानो भट होनांगौ दा बिनि गोनांथिया जाबाय देग्लायनि बे इस्तिहाराव एबारनि बे इस्तिहाराव बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां खामानि बुंस' हायै गोबांथार खामानि मोजां मोजां गिदिर गिदिर गोबांथार खामानि बुंस' हायै गोबां खामानि मावनो लादों आरो बिनि थाखायनो BPF खौ सापर्ट खालामनाया खोब गोनांथि आरो जों अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय फुल्लि सापर्ट खालामनायनि एक नम्बर ओंथियानो जाबाय बिनि अर्थआनो जाहैबाय 23 नम्बर इस्तिहाराव माखासे लिरनाय दं बड'लेण्ड सोमावसारनाय बारसोमनाय बड' भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफोरनि रांखान्थि समाजारि जेंना सुस्रांनायनि बिसोरनि फिन गायसनथाय होनाय एबा थैनाय सोद्रोमानि न'खरखौ रांखान्थि मदद खालामहोनो थाखाय हादरसा एबा मिरु सरकारखौ नारसिननाय जागोन। माने खोब मोजां बाथ्रा माने सोमावसारनायाव गोबां जोंनि बर'फ्रा गावथार जाबाय बुथार जाबाय गोबां सानथ्र'हायै रोजा रोजा थैलांबाय आरो न'खर जोबस्रांलांबाय। बिनिखाय बे जोबस्रांलांनाय न'खरफोरनो BPF गभर्नमेन्टआ फिन गायसनफिननो थाखाय अनसुंथाइ होनो नागिरदों थैनाय न'खरफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होनो नागिरदों आरो जायफोर मुंख्लं जाबाय बै मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङाव अन्थाइ खाम्फा गायसननानै बिथांमोननि स्मृति लाखिनायनि बाथ्राखौ बेयाव बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि थाखाय जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ जोबोर खुसि आरो जोङो बे खुसिजों बिनिखायनो जों फुल सापर्ट खालामदों आरो दुलाराय रायजो राजाखौबो जोङो जोंनि तरफनिफ्राय खावलायदों BPFनो नांगोलनि सावगारियाव भट होनाया एखेबारे बहुत गोनांथि दं जोबोर गोनांथि दं। दुलाराय रायजो राजा नोंथांमोनखौ गले गले खावलायदों BPFनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनांगोन आं बेखौनो उदालगुरि जिल्लानि एक्स भलन्टियार फर्सनि जानानै
आं बेखौनो खावलायनाय जाबाय खुलुमबाय